Hi guys, खुलुमबाय कामसर बर' चेनेल जानानै फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनाय जाबाय। दिनैनि मोनसे टपिकआनो जाहैबाय बिटिआरनि सिङाव थानाय एबा बिटिआरनि सिङाव पलिटिकेलनि सोमोन्दै सावरायनाय। बयबो नुनो मोनदों देग्लायनि पलिटिक्सआव गोबां जोंनि फरायसाफोरखौ जयनिं जानाय। गतिके बे गोबां दुखु फोरमायदों। बेखौनो एसे भिडिअ क्लिप देखायनो नागिरदों। बिनि उनाव जों सावरायगोन जाहाथे एसे भिडिअ क्लिपखौ नायनानै लादो रायजोफोर। ओमफ्राय बिथिं जोंहा आंजों लोगोसे दङ जिनियास बसुमतारी, एक्स जिएस अफ बड' स्टुडेन्ट लिटारेरि एस'सिएशन बिएस कलेजनि। ओमफ्राय आंजों लोगोसे दङ अनुप बसुमतारी, एक्स प्रेसिडेन्ट अफ बिएस कलेज बिएसएलए। दिनै जों मिडियायाव फैनायनि खारनानो जाहैबाय जों बिराद दुखु मोनदों। दिनै फैया होनबाबो दिनै फैनो गोनां जादों। मानोना जोंनि बिएस कलेजाव बड' स्टुडेन्टफोरा बिरादै खस्थ' मोनबोदों। ओमफ्राय दिनै बिएस कलेजाव 53 इयार्स जालांबाय। बिएस कलेजा जोंनि जोंनि जेनेरेल इउनियन बडियाव, स्टुडेन्ट इउनियन बडियाव कुनु बड' स्टुडेन्टफोरा बिदि जेनेरेल इउनियन बडियाव गाखोफेराखैमोन। 53 इयार्सनि उनाव जोङो जमायैनो नांथाबनानै दिनै जोङो बिएस कलेजाव बड' स्टुडेन्टफोरखौ बिदि हेफाजाबैनो जों दिनै बेहाय प्रेसिडेन्ट जिएस बिदि थिखांहोनो हाबाय। बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रामोन। नाथाय दिनै प्रेजेन्ट सिचुएसनाव बोरै जाहैदों माने किसुमान पलिटिकेलि पार्टिफोरा जोंनि जमा जानायखौ, जोंनि खौसेथिखौ सेफायनाय जादों होननानै आं फोरमायनो नागिरदों। मानोना बेहाय जोङो 53 इयार्सआव जोंनि बर'फोरा कुनु अपरचुनिटि मोनाखैमोन। फार्स्ट होननो थांबाथाय हारसाफोरा मालाय गावसोरनि बा गुबुन कमिउनिटिफोरा गावसोर इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो मोनो, सिफुं दामनायबो थांदों इन्टारनेसनेल लेभेलाव। खिन्थु दिनै जोंनि बर'फोरा बेहाय मा गुवाहाटि इउनिभार्सिटि लेभेलावबो कम्पिटिसन खालामनो मोनामोन। नाथाय जोङो एसे जोंनि बर' कमिउनिटिखौ स्ट्रं खालामगोन होननानै जों जमायै थाहैनानै जमायैनो खस्थ' खालामनानै जेनेरेल इउनियन बडि इलेक्सन गेलेनानै दिनै नाजानानै जों एसे जों दावबायलांबाय दङ। दिनै बोसोरथाम जाबाय जेराव आं फार्स्ट प्रेसिडेन्ट जानो हादों बर'फोरनिफ्राय। ओमफ्राय जोंनिया सेकेन्डबो जादों। ओमफ्राय थार्डआव देग्लायनि बोसोराव जोंहा प्रेसिडेन्ट देरहाबावदों। दिनै बे प्रेसिडेन्टखौ मोनसे पलिटिकेल पार्टियाव लांनानै मा खालामदों, जयनिं खालामहोदों जाहाथे। बेखौ जों गनाया। मानोना बेयो जोंनि थाखाय बिराद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। मानोना जों जोंनि हारिनि थाखाय नाजागासिनो। बेयाव 4000 स्टुडेन्ट दङ। 4000निफ्राय अनलि जों बर'फोरा 600 to 700। जोंनि गेजेराव कुनु पलिटिकेल पार्टिया फैनानै बिदि जुदि जोंखौ सेफायोबा जों जोंनि बर' हारिखौ बोरै जोङो बेलेग गुबुन गोजौआव जों थिखांहरनो हाया। बेनि थाखाय जोङो बिराद दुखु मोनदों। ओमफ्राय दिनै बाथौ खेराइ रिजर्टआव दिनै जोंनि प्रेसिडेन्ट जाय फैनानै जयनिं जाफैदों बा बेखौ फर्सफुलि लाबोदों ना मा लाबोदों, बेखौ फर्सफुलि लाबोनानै बेहाय जयनिं जाफैहोदों, बेखौ जों बिराद दुखु मोनदों। मानोना बेयाव जोङो बर'फोरा खौसे जानानै नाजागासिनो। बेयाव जिकुनु पलिटिकेल पार्टिया फैनानै जोंखौ सापर्टसो खालामनांगौ, जोंखौ गोजौआव थिखोसो हरनांगौ। नाथाय बिदि खालामालासिनो जोंखौ माबा पलिटिकेल पार्टियाव दिनै स्टुडेन्ट एग्जाम दं, बे प्रेजेन्ट सिचुएसनाव जों पलिटिकेल पार्टियाव इनभल्भ जानाय बा पलिटिकेल पार्टियाव जयनिं जानाय आरो बिदि पलिटिकेल पार्टिखौ जयनिं जानानै जों जों बोरै जोंनि इउनिटिखौ जों लाखिनो। दिनै जाबाव जोंनि खावसे स्टुडेन्टना गुबुन पलिटिकेल पार्टि। रायजोफोर नायबाय ब्लगखौ, भिडिअखौ। बे भिडिअ क्लिपानो जाहैबाय बड'लेण्ड बुब्लिनि प्राइज लानाय जादों। रायजोफोरा नुनानै मिथिखाबाय जानो हागौ। नंगौ, बे दुखु फोरमायदों जोंनि लाइमोन एबा फरायसालिफोरा। मानो होनबा बे साननाया जोंनावसो थानांगौमोन, जोंनि पलिटिकेल हान्जाफ्रासो। नाथाय दिनै पलिटिकेल हान्जाफोरा जोंनि कलेज लेभेलावबो थांनानै एबा कलेजनि स्टुडेन्टफोरखौ लाबोनानै जयनिं खालामनाय गोबां दुखु फोरमायदों। नंगौ, दुखु फोरमायो, आंबो फोरमायो। मानो होनबा जोंनि सेंग्रा लाइमोनफोरा, सिख्लायानो जा लाइमोनफोरा जोंनि सुबुं सम्पद हमना ला। दा बिसोरो गावनि लेभेलाव बा साख्रि बा जाख्रियानो जा बा हारिनि खामानि मावनो थाखायसो बिसोर मोजां खामानिनि थाखायसो दैदेनलांनांगौ बिसोरखौ। गतिके बे समाव जुदि जों राजनितिकनि खामानिफोरखौ जुदि खोमायाव सोना होयोबा जोंनि माहारिनि मा जौगानाय खामानि मावगोन बिसोरो। बियो गोबां दुखु फोरमायनाय खामानि जादों। बियो आंनि फारसे जानानै सासे मोनथाम हान्जा मोनब्रै हान्जा राजनितिक हान्जा बिटिआरनि सिङाव थानाय आंनि गुरै खावलायनाय थाबाय, जाहाथे नोंथांमोना बिदि जोंनि
बर' माहारियानो जा लाइमोनफोरखौ जे राजनितिकआव लाबोनानै जयनिं खालामनाया बे मोजां खामानि जायाखै। जे थाबैनो नोंसोरो बे खामानिफोरखौ बन्द' खालामनांगौ। मानो होनबा जोंनि फरायबाय थानाय बे साख्रि बाख्रि नागिरनाय सम, बिसोरनो मोजां साननाय सम एबा गुन लानाय सम, बे समाव जुदि जों राजनितिकआव लाबोनानै बिसोरखौ जुदि बिदि केम्पिंफोराव जुदि जयनिं आर'नाइ होनानै जयनिं खालामबाय थायोबा जेबो लाब जानाय नङा। बियो हारिनि खहासो जागोन होननानै आं सानो। नाथाय रायजो राजाफ्रा मा सानो बेखौ कमेन्ट खालाम प्लिज। स' बियो आंनि साननाय। मानो होनबा जों बिटिआरनि बाहेराव नाय, हमना ला बे फरायनाय गथ'फोरखौ एबा स्टुडेन्टफोरखौ मालाबाबो जयनिं खालामा। मानो होनबा जायफोरा भटार दं बिसोरो जेरैखिबाबो बिसोरो भट होगोन, जायखौ मोजां मोनो बिसोरो होगोन। नाथाय बिसोरखौ बे जयनिं केम्पिंआव लाबोनानै जयनिं खालामनाया बिराद दुखुनांथाव जाथाय। माने बिदि खालामनो नाङा। मानो होनबा बेसिम जुदि जोंनि बर' माहारिया थांदोंबा गोबां साननो गोनां जाबाय राजनितिकफोराव। बेखायनो आं खावलायो जाहाथे UPPL सरकार हानजा पलिटिकेल हानजाखौबो, BPF हानजाखौबो आरो लोगोसे BJP खौबो जाहाथे नोंथांमोना जों बर' माहारिनि स्टुडेन्टफोरखौ लाबोनानै जयनिं हाबाफारि लाया आरो बिसोरखौ राजनितिकनि बे हाबाफारिखौ खोमायाव सोनानै होनाङा बारफोरखौ। मानो होनबा गोबां लोरबां जासिगोन। दा बै बारग' GS BS कलेजनि होनदों, BS कलेजनि बे गोबां दुखु फोरमायनाय नंगौ, बे साननो गोनां। दा बियो नुनानै गोबां दुखु फोरमायदों, बिदिथ' जानाङा। गतिके जोंनि राजनितिक हान्जाफोरा बे सिस्टेमाव जाहाथे खामानि मावो। आरो मोनसे खावलायनाय, जोंनि बे लाइमोनफ्रा जायफोरा जयनिं जादों बिसोरबो साननो नांगौ। मानो होनबा नोंसोरो जुदि राजनितिकआव फैनानै मा जोंनि माहारिनि डेभेलप खालामगोन? मानो होनबा जोंनि डेभेलप खालामनो थाखाय राजनितिकनि लिडारफोर दं। होमबा लिडारफोरा मानि गोनांथि? बै जायफोरा लिडार दंबावो दासिम बैसोगोरा मेलेमजिबि बुद्धिजिबि, बिसोरनो खालामनो हागोन। जे बेयाव जे स्टुडेन्टफोरा, जोंनि फरायबाय थानाय लाइमोनफोरा थांनानै जे जौगाहोगोन, बेयो मालाबाबो जानो हाया। गतिके बिदि जानो नाङा। बिनि आंनि चेनेलजों खावलायनाय थाबाय जाहाथे बयबो प्रेसिडेन्ट जोंनि प्रमद सारानो जा हाग्रामा सारानो जा आरो बेलेग सारानो जा BJP नि जायखिजाया जोंनि माहारिनि लाइमोनफोरखौ लानानै जाहाथे राजनितिक गेलेनाङा आरो बिसोरखौ राजनितिकनि प्लेटफर्माव मालाबाबो लाबोनाङा। नांगौबा बिसोरो जेब्ला बैसो जागोन अब्ला टाइम फैगोन, बै टाइमाव फैगोन, जाहाथे बिदि बार बिसोर खोमायाव सोना होनाङा राजनितिकनि। स' बियो आंनि खावलायनाय। लोगोसे जोंनि बुद्धिजिबि मेलेमजिबि रायजोफ्रा जायखौ सापर्ट खालामो बेखौ भट हो। मानो होनबा जोंनि माहारि डेभेलप खालामनायनि खोथा दं, ओनसोल डेभेलपनाय खोथा दं। बेखायनो सानै हयै भटखौ होबानो जाबाय। बेयावबो नांगौ जेबो गैया। आरो जोंनि रायजो राजाफ्रा साननानै नाय, जुदि बे जों बिदि सावरायनाया मा जादों, मा मोजां जादों ना गाज्रि जादों, कमेन्ट खालाम नोंथांमोनाबो। जाहाथे आं लाइमोनफोरखौबो खावलायो, नोंथांमोना भट हो, गावनि गोसोजों जायखौ होयो बेखौनो हो। नाथाय बे पलिटिकेल जयनिं हाबाफारियाव थांनानै गावनि केरेक्टारखौनो गाज्रि खालामना लानाङा। मानो होनबा आं बियो आंनि चेनेल जानानै नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय। आरो लोगोसे जायफ्रा आंनि ब्लगखौ जोबजासिम नायो, सापर्ट खालामो, बिथांमोनखौ गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर थाबाय। जायफ्रा गोदान फैदों अननानै बिथांमोनावबो आंनि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो, बेनि थाखाय आं बयनिसिमबो गोसो गोरबोजों खावलायनाय थाबाय। स' दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। स' बाय बाय, सि इउ नेक्स्ट ब्लग।